हेल' लोगोफोर, गुड मर्निं टु you लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनाय जालायबाय लोगोफोर। बे भिडिअनो जाहैबाय लोगोफोर, ओरैबायदि दुखुनांथाव, रागा जोंथाव आरो लाजिथावथाव लोगोफोर, जोंनि बर' हारिनि गेजेराव मानो बेफोरबायदि बार बार, खनसे नङा, खननै नङा, खनथाम खनब्रै मानो बेफोरबायदि जालांगासिनो? आरो रागा जोंनो ओंखारसै लोगोफोर, माने दुखुबो मोनो, मोदै गनो ओंखारो, बिखा गावो लोगोफोर। मानो बिदि नोंसोरलाय गावजों गावनो बेफोरबायदि नारा नाथा थोद। गावनि फिसाय आरो गावनि अन्थाव बाथाव गथ' आरो गावनि अन्थाव बाथाव बिखुनजो इसिबां अनो थ' बिसोरखौ मानो दिनै बिखा सिखावनानै माने गारनानै थांखो? बे सावगारियाव नुनाय हिन्जावा लोगोफोर, नोंथांमोना सिनायदों नामा? सिनायोबा कामेन्ट खालामना खोन्थाहर लोगोफोर, जे बे हिन्जावखौ हमनानै मोनोबा हर खोन्थाहर आरोना कामेन्ट खालामनानै। थ' लोगोफोर, एसेबां गाज्रि बे हिन्जाव, गावनि अन्थाव बाथाव गथ', अन्थाव बाथाव फिसाय, जे बेसेबां अनो फिसाया, जे दासिमबो नेनानै दं। गाबग्रु फुग्रु बिथांमोना न'खराव जानाय थिग गैया, लोंनाय थिग गैया बिथांमोना। थ' बेफोरबायदि खालामनो नाङा आरोना। जायनाखि बे हिन्जाव आरोना, आं बे नोंथांखौ बुंदों आरोना, बे हिन्जावखौ बुंदों आं। नोंथाङा माब्लाबाबो माने बेबायदि हौवा मोननाय नङा बेफोरबायदि गारनानै थांनाया। थ' नोंथांनि फिसाय, नोंथांनि गथ', नोंथांनि बिखुनजो बेसेबां दुखु जानानै दङ दिनै, नोंथाङा नुदों नुवाखै? आरो बेबो बांगाल हौवा मा हौवाजोंसोबाव। बेफोरबायदि जायो नामा? एसेबां लासिं सिं, एसेबां लेथ्रा जे बांगाल हारि, हारसा हारिजों मानो थाङो? इसेबां बुथारजानाय नुयो, इसेबां बुथारजानाय खोनायो, निउसफ्राव भाइरेल खोनायो, बेफोरबायदि बुथारजानाय मानाय, जे नासयजानाय, सम मालाबाबो संसार मोजां जाफेरि, बेफोरबायदि एसेबां नुनानैबो नोंसोर मानो बुजिया हिन्जावफोर, बर' हिन्जावफोर आरो बर' हौवाफोरबो, हिन्जावफोरल' नङा, जायफ्रानाखि गावनि न'खरखौ सिलिंखार खालामनानै खारो, नै बेफोरखौबो बुंदों आं। आरो बे हिनजावखौथ' आं ओरैबायदि जोंदों, ओरैबायदि दुखुबो मोनदों, रागाबो जोंदों, लाजिनोबो ओंखारो आरोना बे हिनजावनि थाखाय। गावनि फिसायखौ गारनानै बेफोरबायदि बांगाल हौवा मा हौवाजों थांनायखौ आं जोबोद दुखु मोनदों। नोंखौ हिनजाव मोनबा नोंखौ सबायै सबायै सांग्रेमा नुहोजोबगोन आं हिनजाव। ओरैबायदि रागा जोंदों आं बे हिनजावखौ लोगोफोर, ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर। गावनि अन्थाव बाथाव गथ' गारनानै, फिसायखौ, अन्थाव बाथाव फिसायखौ गारनानै बेसेबां दुखुथिया बेस्रा। दायो जानाय थिग गैया, लोंनाय थिग गैया बेस्रा। बेफोरबायदि खालामो नामा? आरो बिनि बिखुनजो गाबगु फुगु जे भिडिअफ्राव होदों, इउटुबफ्राव होदों, बेस्रा गाबगु फुगु इउटुबारफ्रा होदों जे बिथांमोना जोंनि थाखाय भिडिअ बानायना होदों जों नुथों होननानै, जे जों नुनानै जों दुखु मोनदों आरो गाबनोबो ओंखारदों, मोदैबो गदों आंनाथ'। थ' आं भिडिअखौ बानायसामबो बानायनांगौ जायो बेफोरखौ, मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आव बांद्राय बेफोरबायदि जाबाय जे खारनाय मानाय अभार जाबाय आरोना। माने बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय दिनै मा खालामदों? दिनै मामाया दिनै जेलाव सोनो नागिरदों, 10 बोसोर जेल। जायफ्रानाखि फिसाय थाखानाय, हिनजाव थाखानाय, बिसोरो माने जायफ्रानाखि हौवा गोदान लायो, हिनजाव गोदान लायो, बिथांमोननि थाखाय दालि ओंख्रि जाहैनांगौ बिसोरो माने 10 बोसोर। बियो मोजांखौनो मावदों, आं मोजां मोनदों बिदि मावनायखौ। नोंसिनि थाखाय गाज्रि जानो हागौ, माखासे मानसिफोरनि थाखाय गाज्रि जानो हागौ, गाज्रिनि थाखाय गाज्रि जानो हागौ, खिन्थु जोंबायदि मोजां मानसिनि थाखाय बे मोजांसो जादों। मानो होननानै बुङोबा अभार जाबाय जोंनि न'खर सिलिंखार खालामनाय, जोंनि बर' हारिनि न'खर सिलिंखार खालामनाया अभार जाबाय। मानो दासिमबो बेफोरबायदि सोलायनो रोङा? थ' दुखु मोनो लोगोफोर, नंगौना नङा? थ' बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आं दिनै रागाजों बे भिडिअखौ बानायनांगौ जादों लोगोफोर, बे हिनजावनि थाखाय, बे अन्नाय गैयि निखावरि हिनजाव, बेनि थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। Thank you so much लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो बेबायदि हिनजावनि थाखाय कमेन्ट खालाम लोगोफोर, मा खालामनांगौ बे हिनजावखौ मोनोबा, आरो मोनोबा हमनानै हर, बेनो आरोना। Thank you so much लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बेनो next, see on next video लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय लोगोफोर।